खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय ओरैबायदि लासिंसिं जोंनि बर' सिख्लाफ्रा आरो हमजाबाय बे हारसा हौवाया बे बर' सिख्लाखौ बहाबा लाना खारना मोनो हमजाबाय जोंनि बर' सेंग्राफोरा होसोबाय बायजोआव होसोबाय मोनहाबाय बिराद लाजिनांथाव हमजायो नोंसोर बर' सिख्लाफोरा बेलेग जाथिफोरजों गोदोसोनानै आरो बिनि उनाव हमजायो दे जों मिथिखायो बे हारसाया बर' सिख्लाखौ बहाबा लाना खारना मोननाय बाइकआव लाना खारबायमोन बहाबा लाना खारनायमोन आरो बै बर' सेंग्राफोरा नुनानै जेनेब्ला होसोबाय आरो जेनेबा हमबाय नाय आंसो बुथारनांबाय बरिया लाइक आं जोबोद गाहाम मोनथारबाय आं जोबोद हामथारबाय बेनिखायसो जोंनि बर' सिख्लाफोरा मोजां सांग्रां जा रावजोंबो गोदोस्लायनाङा जोंनि बर' सिख्लाफोरा बर' सेंग्रा सुवाला हाबा जा बर' सेंग्राजों हाबा जा बेनिखायसो बेलेग जाथिफोरा बहुद लाजोब्बायना बेलेग जाथिफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामजोब्बाय माने बेनिखायसो जोंनि बर' सेंग्राफोरा नागिरबा मोनाखै आरो जेनेबा बेनिखाय ओरैबायदि लाजिनांथाव जोंनि बर' सिख्लाफ्रा सोरजोंबा हाबा जानो थांदोंमोन आरो बिनि उनाव थगायजानाय ओरैबायदि लाजिनांथाव आं दायो बिनि सायाव भिडिअ बनायनो गोनां जादों दे आं दायो फोजोबसै सेकेन्डआव जाबाय रिपन दैमारि नोंथांमोना बे रिपन दैमारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना मेजि जानाय माबायदि मेजि बानायो नाय भिडिअखौ जोबजासिम नाय आङो बिनि भिडिअ लिंकखौ होनो हागोन नोंथांमोना नाय मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हो रिपन दैमारि बिथांनि रिपन दैमारिनि चेनेलखौ आं नामखौ बेयाव माबायाव होनो हागोन बे गाहायाव बेनिखाय रिपन दैमारिनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामना ला तुम कितने पैकेट खाओगे मैगी बताओ 50 वाह खा रहा है भाई को डालेंगे दे देना तो फालतू लगा दे वहां पे हाँ और कितने पानी चाहिए और 2 बाल्टी तो चाहिए होगे ना जल गए बस और वहां से लकड़ी उठा के दो ना हाँ काफी है भाई आइडिया नहीं है अपने को कि 2 मिनट में होगा कि नहीं लगता है ना एक दे फोजोबनोसै बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैब्ला अननानै साबसक्राइब खालामना ला आङो बिदिनो गोदान भिडिअ लाबोनो हागोन आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय